सिख्लाखौ दंमोन मोजां मोननाय, नाथाय बे सिख्लाया आंखौ नेवसिबाय। औ, गावनि अननायखौ आं बेनो होजोबदोंमोन, नाथाय बियो आंनि सोरनिफ्राय दिनै बिलाइ गोरान बायदि सिरिलांबाय। हमथानो हायाखै, मोजां मोनब्लाबो दुखुल' मोनो, बेनिखायनो मोजां मोननायखौ दाहगारा सानबाय आङो। औ, गाननो सानबाय, गाननो सानबाय, गाननो सानबाय, गाननो सानबाय। फोथायजाला दानि मोजां मोनलायनायखौ, नै मोजां मोनो, नै गारलायो, नै लायो, नै गोदान नागिरफिनो। मा जाखोबोला? औ, मा जाखो? गिबियावनो जोंनि मोजां मोनलायनायखौ फोथायनो हमदों, हानो नागिरला। औ, हानो नागिरला। मोजां मोननायनि थाखाय हनै सोरबा सोरबा जिउ गारलायदों, नाथाय बेफोरखौ ओरैनो खेला बायदिसो सानदों नामा नोंसोरो? औ, सानदों नामा नोंसोरो? औ, सानदों नामा? मोजां मोनाब्ला मोना, सिगाङावनो नों मोजां मोननो हाया। औ, मालायनि गोसोजों गेलेनायखौनो गार। औ, बे हुदाया मोजां नङा, मोजां नङा। हेंथा दाहो, रावनिबो मोजां मोननाय जिउजों गेलेग्राफोरबो दं। औ, सैथो मोजां मोननायाव जिउ होनाय बेफोरबायदिबो दं। औ, बुंजोबनोसो हाया। औ, बुंजोबनोसो हाया। मोजां मोननाया ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि नङा लोगोफोर। औ, जिउजों मोजांमोन, गासैखौबो मोजांमोन, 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 मोजांमोन। रावनिबो गोसो दुखु दाहोनो नोंबो सानसे नङाब्ला दुखु मोनगोन। औ, दुखु मोनगोन, दुखु मोनगोन, दुखु मोनगोन। मेगननि मोदै ओरैनो नङा, सावन नांगोन नों सानै साथाम गोसोथोयोब्ला। बेफोरो ओरैनो बेसे सानदों नामा नोंसोरो?